फरायसा आफादनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाय आफादखौ दिनै दाफुंनानै लाबाय। बिटिसि हालामनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हारिसाफोरनि गासै फरायसाफोरनि जौगानाय जेंना बोस्रांनाय, फरायसाफोरनि खौसेथि आरो फरायसाफोरखौ अनसायनायनि सायाव खामानि मावनायनि थांखिजों जोनोम मोननाय बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन थामहिनबा बड'लेण्ड फरायसा आफादा दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दालाय आफादखौ दाफुंनानै लाबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सोलोंथाइ बिफाननि जथुमसालियाव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों मिरु आफादनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि इउनिट कमिटि एबा दालाय आफादखौ दाफुंनानै लानाय जायो। गोदानै दाफुंजानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाय आफाद बसुनि आफादगिरि महरै दैमु बसुमतारी आरो पुनारुप बसुमतारीखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नानै गासै 100 सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे गोख्रों दालाय आफाद दानानै लानाय जायो। बेखौनो सिगाङावनो आङो खौरां नायगिरि बिथांमोनखौ आं सिगाङावनो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसइउनिफ्राय आं सिगाङावनो बरायग्रोनानै लाबाय। जोंहा बोसोरनैसो गेप जानानै थादोंमोन माखासे जाहोनाव। दा जोङो दिनै फैयै जों दिनै बिराद गोबावनिफ्राय जों रायज्लायगासिनोमोन क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटि इउनिटखौ दाफुंनानै लानो होननानै। दा जों बेखौ दिनै जों खाबु मोननानै दाफुंना लानो हाबाय। जोंहा गोदानै सासे प्रेसिडेन्टआव जोंहा दैमु बसुमतारी आरो जेनेरेल सेक्रेटारियाव जोंहा पुनुरुप बसुमतारी बिथांखौ जों मोननो हाबाय। दा बिथांमोनहा जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आरो जोंनि सारा बिटिसिनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जा आन्दाराव कलेज दङ बेफोरखौ लानानै जों खामानि मावलांगोन। इउनिट कमिटिया बेखौ गोख्रों दिनै थिरांथा लाबाय आरो बेखौनो जोङो उनाव जों बिसोरजों कपारेट खालामनानै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मा खमि दङ, माबाफोर प्रब्लेम, सोरनिबा रिजाल्ट मोननायनि प्रब्लेम, माबाफोर जायि, बेफोरखौ जोङो गासिबो इउनिट कमिटिजों लोगो नांनानै जोङो खामानि मावलांसिगोन। आरो फैबाय थानाय समाव आरो जों बेनिफ्राय बांसिन गेदेरसिन जोङो इउनिट कमिटिखौ दानानै लानानै जों सिगाङावबो आरो उनावबो जों खामानिखौ मावलांबाय थागोन। जोंहा दाख्लैसो बावैसो सिगां क'क्राझार इउनिभारसिटि हिसाबै जों मोनसे बिएसइ इउनिट गठन खालामबाय आरो दिनै फैनानै बड'लेण्ड इउनिभारसिटि हिसाबै जों दिनै बिएसइ इउनिटखौ मोनफुंनो हादों। दा जोङो फारियै जोंहा सिगांनिफ्रायनो इउनिट दंखायो हिसाबै जों माखासे सम थोलायनि जाउनाव माखासे कलेजफ्राव गेप जादों। जोङो निस्सय जों सम आरो खाबु लानानै जों माखासे इउनिटखौ कलेजफ्राव बानायनो नाजाबाय थागोन। माबायदि खामानि मावो? खामानिया जोंना बेनो एसे बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन हिसाबैहाय जायनाखि स्टुडेन्टफोरनि इसुस, कलेजफ्राव थानाय इसुस, माखासे कलेजनि एडमिसन, माखासे कलेजनि इनफ्रास्ट्राक्चार जौगानायनि खामानिफोरखौ जों निस्सय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसइउ हिसाबै जोङो इउनिटफोरजों टाच जानानै बा कलेजनि माखासे प्रब्लेमफोरखौ जों सलिउसन खालामलांनो नाजाबाय थागोन। बिएसइउ हिसाबै गुबुन हारिनि फरायसाफोरखौ इनभल्भ खालामनो निस्सय नंगौ। जोंहा बिएसइउ हिसाबैहाय जोंहा सोरबा बर', राभा, गार' बेबायदि मोनसा बा बासा-बासि मोननाय गैया। जोंहा अकल गासै बिटिसिआव थानाय गासै जाथिफोरखौ लानानै जोंहा बिएसइउआ मोनसे फरायसा आफाद।